फाइने 1 फेब्रुवारी सालमारिवा केन्द्रनि बाजेट साख्लायनाय रांथं मन्त्री निर्मला सीताराम 2024-20 लोकसभा चंमारिनि सिगांनो बायथानि बाजेट फुनुगजानाय रांथंनि बेरेमो गोबांमा रायदो सोलायजागै मानो अ बाजेटनि बागै फासाला आ बाजेट सामुंरक काहामके नायसेना बागै ककलाम पान्दावा आचुखा मन्त्री बखरक मोदी कक्तमावा साविमानखा मन्त्री बखरक मोदी हाकोतनि वानसु गोरों रां पेदेनि अजमा रकबाय अ ककलाम पान्दावा आचुखा अ ककलाम पान्दावा रांथं बेदेनि मन्त्री रकनो कारिबो गुबुनी बेदेनि मन्त्री रकबो मानचखा आरो हाकोतर जीडीपी नो खोबै रांथं बेरेम दालबि दाल कक रकनो तयै ककलाम खाइजाखा साक बायथनि वानसु बुंनो तयै गोबांमा कक बिति रकबो साका आरो मन्त्री बखरक बियो रिपोर्ट कक खरां।